दिनै 8 नं दतमा बियाबनि दतमा बाजारनि साखाथियाव इउपिपिएल राजखान्थि दोलोनि बिसायख'थि फोसावदिं नब्लां बेखेवनानै होयो एमपि जयन्त बसुमतारिया। लोगोसे खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायदों बिटिआरनि सीएम प्रमद बर'आनो 8 नं दतमा समस्तियाव इउपिपिएलआनो देरहासार जागोन होननानै आरो फिन आरोबाव इउपिपिएल सरकारानो फैफिनगोन होननानै खौरां बिजोङाव फोरमायो एमपि जयन्त बसुमतारिया। अब्ला फै बिथाङा मा फोरमायो मिथिनानै ला। गिबियावनो गासै दतमाबासि रायजो राजाफोरनिसिम आङो सेन्ट्रेल स्टियारिं कमिटि आरो इउपिपिएल दोलोनि जानानै जोंनि दतमाबासिफोरनिसिम जोंनि मोजां मोननाय खुलुमनाय सिबिनाय अननायखौ जोङो जासिहरग्रोदों। जे दिनै जोङो 8 नं दतमा बियाबाव जोंनि इउपिपिएल दोलोनि आफादगिरि मानगोनां प्रमद बर' बयजोंबो अनजाग्रा बयजोंबो सिबिजाग्रा बिथांखौ जोङो बिजाथि महरै मोननो हादों। दा जोङो इउपिपिएल दोलोनि इउनाइटेड पिपल्स पार्टी लिबारेलनि मावख' जों दिनैहाय बेखेवदों बेयाव आरो बेयाव फैनानै दाखालै जेला केन्डिडेट डिक्लेयार होबाय बिनि उननिफ्रायनो जोङो दतमाबासि साफ्रोमबो रायजो राजानि गोसो गोरबोखौ जोङो एसे बिजिरनानै नायदों, एसे मोनदांदों जे बिथांमोनहा जोबोद बिथां प्रमद बर'खौ बिजाथि महरै मोननानै जोबोद माने खुसि आरो बे खुसिनि फिथाइया फैबाय थानाय 22 तारिखआव जानो गोनां जे बिसायख'थि बे बिसायख'थियाव सारा 40टा समस्तिनि गेजेरावनो बिथांमोना बांसिनै भट होनानै देरहाहोनो थाखाय बिथांमोना जेब्लाबो रेडि। बेनिखायनो आङो साफ्रोमबो दतमाबासि बिथांमोनजों खावलायहरदेरनो लुबैदों जे फैबाय थानाय 22 तारिखनि बिसायख'थिया जाहाथे नैबे दतमा समस्तिखौ बयनिख्रुइबो साबसिन हामसिन खालामनायनि मोनसे जे सुजुग बे सुजुगखौ जाहाथे बयबो लायो आरो बेनि थाखायनो बिथांमोनहा खुनु हारि धोरोम बोरोन सायख'वाजासे बयबो लैहोर लैहोरै फैनानै जाहाथे भट खालामो, भट होयो बेखौनो आं खावलायदों। जों दिनै जुदि मोजाङै बिजिरनानै नायोबा नुयो जे बिजेपियानो जा बिपिएफआनो जा बिथांमोननि भटार सापर्टारफोरखौ जुदि नायो बे दोलोनिफ्राय बे दोलो बे मोननै दोलोजोंनो थांलाय फैलाय जाबाय थादों आरो भटआ गावोबा बे मोननै दोलोनि गेजेरावनो गावगोन। इउपिपिएल हिसाबै दिनैहाय प्रमद बर' बिथांखौ बेयाव बिजाथि मोननाय लोगो लोगोनो इउपिपिएलनि मददगिरिफोरनि अनगायैबो गुबुन गुबुन दोलोनि सुबुंफ्राबो बेयाव हारि बोरोन सायख'वाजासे धोरोम सायख'वाजासे दिनै भट होनो रेडि जानानै दं। बेनिखायनो बिजेपियानो थाथों बा बिपिएफआनो थाथों दिनैहाय इउपिपिएल दोलोनि बिजाथिनि खाथियाव निस्सय बिथांमोना निस्सय साफिनो हानाय नङा आरो बेखिनि फोथायनाया जोंहा रायजो राजाफोरनि सायाव दङ। बेसेबांसो भट माने जोङो बेखौनो बुंदों जे जेसेबां 40टा समस्ति दङ बिनि भटनि जि रेट माने भट मोननाय डिफारेन्सनि जि रेट बेखौ नायोब्ला बे दतमा समस्तिया दिनै रायजो राजाफ्रा जिबायदि मोनसे आग्रह जानानै बिथांखौ दिनै बरायदों बे बरायनायनि फिथाइया निस्सय बेनो जागोन जे बयनिख्रुइबो बांसिन भट मोननानै डिफारेन्सआव बिथाङा निस्सय देरहागोन। पलिटिकेल पार्टियाव गोबां बाथ्राखौ हयथ' नायनांगौ थायो। बिथांमोना हयथ' उननि बाथ्राखौ नाहरदों, बिजाथि होआब्ला हयथ' बिथांमोननि दोलोनि जिखिनि खुन्थिया बे खुन्थिया हयथ' इयुनावबो लोरिनायनि मोनसे हयथ' गिनायबो थागोन, जायनि जाहोनावनो हयथ' बिथांमोना होनांदों जानोबो हागौ। खिन्थु जिखौखि होआथों मानो दिनै जोंहा इउपिपिएल हिसाबै जों मजबुत मोनसे अबस्थायाव दङ आरो दिनै रायजो राजाफोरनि जि मोनसे आग्रह बिथांखौ मोननानै बिजाथि हिसाबै मोननानै प्रमद बर'खौ मोननानै बेनो जोंखौ फैबाय थानाय 22 तारिख 26 तारिखनि जे भट साननाय बेयो जोंखौ जोबोद गोसो दुंखां होदों आरो बेयाव बयनिख्रुइबो बांसिन मोनसे डिफारेन्सआव जे रायजो राजाफ्रा प्रमद बर' बिथांखौ बरायनानै लागोन, बिथांखौ आजावनानै लागोन बेखिनिखौ जों मोनदांनो हायो।